आबादारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नावखाथा ओनसोलनि आबादारिफोरनि जेंनाखौ सुस्रांनो आरो गोरलै खालामनो थाखाय जाब्रांफारा गामिनि साथाम लाइमोनफोरा गंसे माइ हाग्रा मेसिन लानानै फैदों। आबादारिफोरा आबादथिलियाव आबाद फिथाइखौ बोखांनाय समाव गोबां खस्थ'नि गेजेरजोंसो मोननो हायो। नाथाय दिनैनिफ्राय आबादारिफ्रा आबादखौ दैखांनायाव गोबां खस्थ' खालामनांगौनि गोनांथि गैला। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नावखाथा ओनसोलनि जाब्रांफारा गामिनि थागिबि मिथिंगा ब्रह्म, बिरबल चन्द्र बर' आरो प्रबिन स्वर्गियारि बिथांमोनहा साथामजों खौसे जानानै गामि ओनसोलनि आबादारिफोरखौ मदद होनायनि थांखिजों गोनोखोआरि मुगानि माइ हाग्रा मेसिनखौ लाबोनानै मदद खालामनो थांखि लादों। बिगोमा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला जेबो जेंना गैयाजासेनो आबादारिफोरनि माइखौ हानानै होगोन होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो सानसेयाव 40निफ्राय 45 बिगा माइखौ हानो हायो होननानै फोरमायदों। दायो आबादारिफोरनि गोबां फोथारफोरावनो माइ आबाद मोननाय सम। बे समावनो सोरबाफोर माइखौ हानो नांगौब्ला थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। जानबुं दं 9678638463 9101655282 आव। बेनो खोथाया जोंनि बेहाय जिहेतु गोदोनिफ्राय जों मानसिजों हायोमोन, आजिखालि मानसिखौबो मोननो थांला आरो जिबायदि जोंना खरसा जायो जों मानसिजों हायोबा जों मिलायनो हाया जालांबाय। बेनो आरो बोथोरनि लोगोआवबो खायसे समाव माइआबो जायो, गेजेरानो जाया। देग्लायथ' जिबायदि बोथोर माने गेजेर समाव बहुत असुबिदा जाबाय माने आबादारिफोरा, जेनेबा खायसे राननो हमदो, थैनो हमदो। बेबायदि गेजेराव आरो मानसिजों हायोबा बे जेबो माने प्रफिटआनो मिलाया। बेनि थाखाय नैबे मेचिनखौ आं माने गोदानै लाबोनाय जाबाय देग्लाय। माबायदि हागोन दा नोंथांमोना जितु रेट जों बे रेटनि खोथायाव जाहैबाय जों जायगाखौ नायनानै हागोन। खायसे जायगाया थल' जों माइ गुदिखौ माइ फिथाइखौ जों न'आव हैनो थांनायाव जुदि जायगाया गोजान जायोबा जों बेयाव एसे माइ बारा हमनाय जायो। मानो होनबा जोंहाबो खरसा जायो, जिहेतु जों ट्रेक्टरजों होयो। बिनि थाखाय जों जायगाखौ नायनानै दामखौ बानायनाय जायो आरो। मिनिमाम ओरैनो बेसेबांसो जागोन खाथि गोजाननि? ओरैनोथ' जों थांनाय बोसोराव जों कन्टेक्टआव लाबोदोंमोन बाहेरनिफ्राय। कन्टेक्टआव लाबोनायाव जों ओरैनो 1800 2000 बिदियाव हादोंमोन। देग्लाय नायनोसै माबायदि जायो। नाव लानाय हिसाबै खम जानो हागौ। बिदिनो सानदों साननायालाय। नोंथांमोनखौ जिहेतु माइ हानो नांगौ माबोरैहाय मोननो हागोन? जों कन्टेक्ट नाम्बार होनाय जागोन। बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामबानो जाबाय। जों होमबानो नायगोन जों जायगाखौ सावरायनानै, होमबाना जों मिलायगोन, थांनानै हायगोन आरो बिदिनो। रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाखौ बेनोदि जिहेतु जों बहुत खस्थ' खालामना खरसा खालामना जों आबादखौ मावो, बेखौनो बुंखांबाय आं। जेनेबा मानसिजों हायोबा जों मिलायनो हाया। बिनि थाखाय दा मेचिन लाबोदो, जिहेतु जायगायावनो मोनबाय, कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो। बेनो जों एसे खमाव मिलायनानै जों हानो हादोंसै। जिहेतु जों बाहेरनि लाबोयोबा माने जोंहा थल' बिसोरजोंबो बेलेग दाम दानाय थाखायो नालाय, जों खमाव हानो हाया जायो। जिहेतु जों लाबोनाय हिसाबै जों एसे खमावनो हागोन। बिदिनो जायगाया जाबाय जोंनि नावकाटानिफ्राय 2 किल'मिटार फैनानै नैबे सुक्लाय पार्क दङ, बे पार्कनि खाथियावनो आरो। जाब्रांफारा होनना बुङो। जिहेतु नोंथांमोननि जिहेतु कन्टेक्ट खालामनो गोनांबा माबे मोनसे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो? आं नाम्बारखौ बुंनि 9678638463। बे नाम्बाराव कन्टेक्ट खालामबानो मोनगोन आरो। जायगाया हमनानै ला नोंथांमोना नावकाटायावल' हागोन ना गुबुन जायगायावबो थांनाय? जोंथ' बिदिनो गुबुन जायगायावबो हायगोन होनना सानदोंमोन साननाया। नायनि बोथोरजों लोब्बा लानानै माबायदि जायो। जों जिहेतु जायगायावबो दा जोंनि एरियायाव बारा मेचिन गैखाया नालाय, जों हानायखिनिखौ जों जायगायावबो जोङो हानिसै। हानानै जुदि जों हायोबा गोजानावबो थांगोन। सानसेयाव बेसेबांसो माइ हानो हागोन? ओरैनोथ' जों थांनाय बोसोर लाबोदोंमोन, कन्टेक्टआव लाबोनायाव मथा मथि बिदिनो 30 बिगा 40 बिगा थाङो। हा लानानै हा बिदि आरो। सानफ्रोमबो एखे सम नङा माने। रायजोफोरा अनसायगोनखौ आसा खालामदों? आसा खालामदों। दा मेचिन लाबोनाय बिबांफोरा जाहाथे गोसोआव माने इनकामनि माबा सानदों, जाहाथे बिसोरनि साननाया जाफुंथों। जाहाथे रायजो राजाफ्राबो गावनि बे आबाद मावनाय आबादखौ जाहाथे मोजाङै मोजां माने अखा दैजों जाहाथे खस्थ' जायालासिनो बा सिरियालासिनो जाहाथे मेचिनजों हानानै मोजां मोजां थिखांनानै होथों। दा रायजो राजाफ्राबो बिदिनो बिथांमोननि सायाव आबादफोरखौ मोजाङै थिखांनो हागोन। बिथांमोना माबा कन्टेक्ट नाम्बार होखानाय दङ। बे कन्टेक्ट नाम्बाराव
फन खालामबानो बिथांमोना मेचिनखौ लानानै हाहैगोन आरो बेबायदिनो गावनि जेसेबांखि आबादानो जा बुरजायानो जा बिथांमोना हानानै बिथांमोननि माइखौ न'आव दोनहैखागोन। बिथांमोना जेबो खस्थ' गैया, मानो होनबा बिसिनि माइआ जि मोननांगौ न'आवनो मोनफैजोबगोन। ओंखायनो बिथांमोना जाय रायजो राजाफ्रा आबाद मावग्रा बा गोबां आबाद मावदों बा माइ खेथि मावग्रा बिथांमोना जाहाथे बिथांमोनखौ कन्टेक्ट खालामनानै गावनि माइखौ हाहोबानो जाबाय। नोंथांमोननि गामियावनो दा सानैसो मानसिफोरा बे मेचिनखौ बायदों, नोंथाङा सासे गामिनि सुबुं जानानै बेसेबांसो गोजोननाय दं? आंथ' बहुद गोजोननाय दङ। आंजों लोगोसे बहुद जोंनि रायजो राजा मानसिफ्रानो माने गोजोननाय दङ। आं बाख्नायदों आरो बाख्नायदों आरो मोजां जादों।